खुलुमबाय स्टुडियाव दं आं उदांस्रि मोसाहारि अलंबार लाइमोन आफादा एचएस आरो एचएसएलसि आनजादाव सेथि मासि आवग्रिनो हानाय गामिनि फरायसाफोरखौ बरायदों आरो मान बावदों। धेमाजि जिल्ला जनाय हालामनि सिङाव थानाय 1 नं लांदांगुरि गामिया दिनै बर'फोरनि फोरबो आमथिसुवा फोरबोखौ गामिनि बाथौ थानसालियाव गामिनि गासैबो गागि आफादनिफ्राय लानानै लाइमोन आफाद माइनाव आफाद जथायै आरज गाबनायजों लोगोसे 2024 मायथाइनि एचएस आरो एचएसएलसि आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिनो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारि लादों। हाबाफारि बायदि फुंबिलि समाव बाथौनि फिरफिलाखौ बिरहोयो 1 नं लांदांगुरि गामिनि गागि आफादनि आफादगिरि रबिराम बसुमतारिया। बेनि उनाव गोथैसिखौ बावजेनो गामिनि गोरा गाहाय गावबुरा सनाराम स्वर्गियारिया। बेनि उनाव गासैबो रायजो राजाफोरखौ लानानै दौरि आफादनि दैदेननायाव मन्थिना आरज गाबनायजों लोगोसे मोनसे गेवलां मेलनि हाबाफारि लायो आरो बे गेवलां मेल हाबाफारिया 1 नं लांदांगुरि गामिनि अलंबार लाइमोन आफादनि आफादगिरि मनज बसुमतारिनि मासि सामलायनायाव जायो आरो बे मेलखौ बेखेवनानै होयो जनाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि हारिमु नेहाथारि सबित मुसाहारिया। हाबाफारियाव गाहाय आलासि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि बड'सा ब्रह्मआ बाहागो लायो। बे हाबाफारियावनो धेमाजि जिल्ला एबसुनि लोगो आफादगिरि सुरजित नार्जारि, जनाय बिया बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि बिजय बसुमतारि, 7 स्टार क्लाबनि आफादगिरि नेहाथारि मावथि फारिया, 1 नं लांदांगुरि गामिनि आफादगिरि नेहाथारि आरो माइनाव आफाद, लाइमोन आफाद आरो रायजो राजाफोरा मैखोमै बाहागो लायो। दिनै आमथिसुवा फोरबो बेजों लोब्बा लाखिनानै 1 नं लांदांगुरि जनाय हालामाव थानाय 1 नं लांदांगुरि गामिनि दिनै आमथिसुवा फोरबोनि फुजा आरज लानाय हाबाफारि, बेजों लोगोसे गामियाव हायार सेकेन्डारि आरो मेट्रिक आनजादाव फार्स्ट डिभिजन पास जानाय आरो सेकेन्ड डिभिजन पास जानाय फरायसाफोरखौ मान बावदों। दा बेवहाय बिथांमोना अलंबार लाइमोन आफाद गामिनि 1 नं लांदांगुरिनि बिथांमोना आंखौ दसे सम लेंहरनानै फरायसाफोरजों सावरायनो लेंहरदों। दा बेवहायनो बाहागो लानानै आंबो गोजोननायखौ मोनदों। दा गोजोननाय मोननायनि खारनाबो बेनो, दिनै धेमाजि जिल्लानि जनाय हालामाव एबा जनाय हालामनि सिङाव बांसिनै फरायसाफोरा बर' बिजों फरायनानै जाफुंसार जानाय गामि होनोबा 1 नं लांदांगुरिखौ जों मख'नांगोन। आंनि नोजोराव 1 नं लांदांगुरिया बर' बिजों फरायनानै जाफुंसारनाय फरायसाफ्रा बांसिन दं। दा बे लेखायैनो फैनो मोननानै आंबो गोजोननाय मोनदों आरो आमथिसुवा फोरबो फालिनायजों लोगोसे बिथांमोना गुन गोनां फरायसाफोरखौ मोजां फरायबावनांगौनि थाखाय गामिनिफ्राय आर'नाइ होनानै आरो मान बिलाइ होनानै बिथांमोना बरायदों। बे खोब बाख्नायथाव हाबाफारि जादों आरो बेयाव बे समाव बेखौनो खावलायगोन जाहाथे गुबुन गुबुन गामि आफाद आरो बिदिनो मन्दिर आफाद, बाथौ जा, ब्रह्म जा, गुबुन आफाद जा, गुबुन धोरोम जा, दा बेबायदिनो जोंनि फरायसाफोरखौ एसे थुलुंगा होनाय हाबाफारिफोर लायोबा निस्सय उननि समफ्राव जोंनि गामिनिफ्राय ओंखारनाय जि गुन गोनां फरायसा बिथांमोनाबो एसेब्लाबो थुलुंगा मोनगोन, जों बेखौ आसा खालामनो हायो। गुबुनाव बर्डिं थाहैनाय समाव जोंनि फरायसाफोरा खायसेयाथ' गाज्रि जायो, खायसेया मोजांबो जायो। खायसे गाज्रि जानायखौ बिमा बिफाया माबायदि सांग्रांथि लानांगोन आरो फिसालाफोरजों माबायदि फोनांजाब लानो नांगोन? नंगौ, बे मोनसे गिदिर बाथ्रा जानानै दं। दिनै गामि ओनसोलनिफ्राय थांनानै जोंनि फरायसा फंबाय बिनानावमोनहा बिदिनो रुम भारा लानानै थायो, खायसे पिजिआव थायो। दा बेवहाय मोजां गाज्रि लोगो मोनहैनानै खायसे फरायसाफ्रा फरायबाय थानायाव गावनि जिउआ फरायनाय जिउआ नस्थ' जानायखौ जों नुबोदों। दा बे बेलायाव आङो बिमा बिफाखौ आरो फरायसा फंबाय बिनानावमोनखौ बिथांमोनखौबो आं बे समाव खावलायगोन, जिहेथु जोङो लोगोखौ बासिनानै लोगो जानांगोन। जिहेथु जोङो मोजां लोगोजों मोजां लोगो जानांगोन आरो गाज्रि लोगोजों जोङो मानो लोगो जानो? गाज्रि जाय फरायसाया गाज्रि लामाजों थांदों, बै गाज्रि लामाजों थांनाय फरायसाखौ जोङो बेजों लोगो जायालासिनो जों मोजां लोगोजों मोजां लोगो जायोबा जों बेनिफ्राय एसे सोलोंनो हायो। खिन्थु बे गाज्रि लोगोजों लोगो जायोबा जों गाज्रि आखुथायखौसो जों सोलोंनो हायो। दा बेनिखायनो फरायसा बिथांमोनखौ आं खावलायगोन बे समाव दिनै आमथिसुवा फोरबो आरो बाथौ थानसालि नैबे 1 नं लांदांगुरिनि, दा बे बाथौ थानसालिनिफ्राय आङो खावलायगोन फरायसा बिथांमोना जाहाथे जोङो लोगोफोरखौ मोजां लोगोखौ बासिनानै लोगो जानांगौ। दा बेखौ आं फरायसाफोरखौ खावलायदों। आरो नैबे ड्राग्स
जानाया बारानिफ्राय बारा जादों जोंनि बर' लाइमोनफ्रा गोबां गोसारदों दा बेनिफ्राय जोङो फरायसा बिथांमोना सांग्रां जानांगोन आरो जोंनि फरायसा हिसाबै फरायसाफोरा फरायनायानो जोंनि खामानि हिसाबै फरायनायखौ जोङो मोजाङै फरायनांगोन आरो फरायनानै गावनि जिउ दानायाव जों गोसो होनांगोन आरो बिमा बिफानि जि सिमां नुनाय आरो गावनि जि थांखि बै थांखिखौ जाफुंहोग्रोनानै लानांगोन दा बेखौ आं फरायसाफोरखौ खावलायदों आरो बे समाव बेजों लोगोसे बिमा बिफा बिथांमोनखौबो खावलायगोन जिहेथु जोंनि गथ'फ्रा फिसाफ्रा बाहेरायाव रुम भारा लानानै फरायनो थायो नंगौ जोङो न'निफ्राय थांनो हायाब्ला बिदिनो रुम भारा लानानै दोनहरो दा बे समाव जोङो फरायसा गावनि फिसाफोरखौ मालाबा जोंनि बिमा बिफा बिथांमोनहा खायसेखौ जों नुनो मोनो माने फोरोंगिरिनावबो मोजां खबर लाया आरो ओनसोलनि खाथि खाला थानाय मानसिफोरनो मोजां खबर लाया जे फिसाफ्रा बहा थांदों बहा मा खालामदों बेफोरखौ खबर लानायखौ जों नुवा दा बैफोरखौ मोजाङै खबर लानानै गावनि फिसाया माबायदि थाहैदों माबायदि फरायदों आरो बबे लोगोजों लोगो जादों दा बैफोरखौ नोजोर होनानै गावनि फिसाफोरखौ एसे बुजाय आजाय दोनोब्ला निस्सय जोंनि गथ' गथायफ्राबो नैबे गुबुन गाज्रि लामाजों थांनाय बे निस्सय एसेबाबो बन्द' जागोन आरो हाथाराबा गुबुन बिदिनो आफादफोर दं आफादफोरजों रायलायनानैबाबो जोङो बेखौ होबथानानै दोननांगोन आरो फरायनायखौ जों कन्टिनिउ खालामहोनांगोन बेखौबो बिमा बिफा बिथांमोनखौबो खावलायनो एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव 11 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। गोसो गुदुं फरायसा फरायसुलिफ्रा गुन गोनां सोलोंथाइ मोननो थाखाय एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव मुं थिसननो हागोन। बाक्सा जिल्लानि बागानपारा सारियालिनि सानजा फारसे थांनाय लामानि साखाथियाव दं एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारा। बे एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव नांगौबादि गुन गोनां सोलोंथाइनि राहा दं। थिखानाय आयदा हिसाबै इंराजि आयदाखौ लाथारनांगोन बेजों लोगोसे एसामिस बड' हिन्दी नेपाली अल्टारनेटिभ इंलिश सायख'नानै लानो हागोन आरो पलिटिकल साइन्स एडुकेशन एडभान्स एसामिस एडभान्स बड' लजिक एन्ड फिलसफी इकनमिक्स जिअग्राफी एन्थ्रपलजी बायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे आलादायै बेसेन होनाङै कम्पिउटार क्लास लानो मोनगोन। एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव एक्सपिरियेन्स एन्ड क्वालिफाइड टीचार्स बेस्ट एडुकेशन विथ एडोरेबल फीस education with modern technology. The admission fees charge would be considered for below poverty line and brilliant students. Hostel facilities for boys and girls बायदि थांनाय 2022 मायथाइयाव फोसावजानाय आसाम हायर सेकेन्डारि जोबथा आनजादनि फिथाइयाव बे एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारानिफ्रायनो अनामिका ब्रह्म मुंनि सासे फरायसुलिया 92% लानानै अल आसाम साबजेक्ट टपार जानो हादोंमोन। लोगोसे बोहैथि बोसोर 2024 मायथाइनि थाखाय एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव गोसो गुदुं फरायसाफ्रा मुं थिसननो थाखाय फरायसालियाव फैनानै फर्मखौ लांफैनो हासिगोन आरो मुं थिसननो हासिगोन। गुवारै मिथिसारनो थाखाय 9954505027 8011337530 नाम्बारनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन।